गुड मर्निं लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। माने मैया हरनि जाथाय आरोना। मैया हराव माने जप्पा कादं गामियाव थारमाने हाग्रानि मोसा फैदो आरो मोसा फैनानै मासे अमा अरथारलांदो आरो हरनि गेजेरावनो लोगोफोर। माने बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां नंखाय आं थारमाने बारा मिथियाखै, फेसबुकाव मोन्दोंमोन आरो फुङावनो। बेनिखायनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै थारमाने आंबो गोसो जानानै थारमाने शेयार खालामबाय आरोना लोगोफोर। माने ओरैबायदिना अमा मासेखौ अरथारलांदोना आरोना फैनानै, आसुरित जंगालिया बुस्थुना अरथारखागोन। बेनिखायनो बयबो हुसियार जादो जुदि नंमारगौबा आरोना लोगोफोर। गथ' फिसा मानि बिसोरो माने माबा खालामनायनि माबा थायो आरोना, जिथु हाग्रानि जुनार नालाय डेन्जारसो। मोसा होनबाथ' बयबो गिखायो नङा होमबा लोगोफोर।